Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआ आंना बेनो आरो आं मानि थाखाय फैदोंमोन बेनो लोगोफोर। दा नै आंहा फैसा मोनबाय, मा होनो आंहा सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन नालाय लोगोफोर, ओमफ्राय एकदम गोसोआ गुदुं जाबोबाय आरो थाखा मोनसिगोनखाय। ओंखायनो दा नै बियो आंनि बाहागो लोगोफोर। माने एकदम हिसाब खिथाब खालामै दा नै बेसेबां मोनबाय आरो ना। फैसा मोननाय लोगो लोगो गरमानो हाला, ओमफ्राय मायाव दोनहैगोनथाय बिसोरो। लोगोफोर जोंना दा जोब्बाय मिटिङा, मानो होनब्ला जोंना मिटिङा लाइब्रेरियावसो जायो लोगोफोर। माने जोङो बेयाव ज' दसे जिरायथ'दोंसो। ओमफ्राय साननो हागौ नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि नियम निथिया बेबायदि नङा, मिटिं जानायनि नियम निथिया बिदि सानगोन आरो। ओमफ्राय जोङो नियमजों थांगासिनो दिनैसिमबो। ओमफ्राय जोंहा लाइब्रेरियावसो जाखायो नालाय, ओमफ्राय दा ओरैजाय न'खरसेयावहाय माने जोङो एसे गय जालायदों, सावरायलायदों आरो ना। दा जोब्बाय, जोबनायालाय दहायनो जोबखांखाबाय। बाय बाय, थांदो नोंसोरबो। आखायाव मा लादों? आखायाव मा लादों? बोरो सेन्टार फ्रुइट? ए बेखौ नै सोबनानै गार, मिथिबाय? मन' लांनाङा। ओमफ्राय नोंहालाय जानो रोंगौ? जानो रोंगौ? बेखौ जानो रोंगौ नों चक्लेटखौ? मन' नाङा दे। सोर बायनाय? सोरनिफ्राय फैसा मोनखो नोंहालाय? ए गासै बेसेबांमोन फैसाया? 20 थाखा। बायजोबथारबाय? ज' राननानै जाजोब्बाय नोंसोरो? मामि मोजां जा, मिथिबाय? ओमफ्राय नै ड्रेस चेन्ज खालामनांसिगौमोन। गेलेग्रोनोसै? दे गेलेग्रोदो होमबा। लागाव लाब्रा डेन्स। जोंहा नै मोनाबाबो ज' आरो ना, खाथि नालाय गासैबो बिजावजालिनि फिसाफोर गोजा आरो। नै ज'नो मोसाबाय मालाय, नै हिनजावफोर गोजा दे आरो दंबावोसो। ओमफ्राय सासेनि मोखांखौ नुवासै आरो, लुदुमिया ओरैजाय। लुदुमि लुदुमि ओरै नाहर, ओरै इ गैला नै बे सिरिसेया गैला नै। नै खन्थाइजों लुदुमिजों ओरै नाहरदो। दासो जादों आरोखि। जोंहा बिथांखौथ' नोंथांमोना मिथिखासिगौ नङा होनबा? दा नै बिथाङा लेट जादोंमोन दहाय फैसा राननाय समाव आरो। ओमफ्राय दा नै बाब दिनैसो दांनो मोनबाय आं होननायनि आसरित। बिथाङा ग्रुपनि थाखाय बिराद मेहनतबो खालामदों आरो ना, सान हर खाथिदों, थांलाय फैलाय गथ'खौ गारनानै दोनथ'नानै अखा बांखा एकदम मा होनो बाख्नायनांगोन ग्रुपनि थाखाय खामानि मावनायखौ आरो। दा ओमफ्राय मा खालामगोन नोंथाङा बुंदो? फैसाया जाखानाय गोजासो। जाखानाय गोजा नङा, बेखौ मोनसे स्पेसियेल खालामनानै दोननांगोनथ' नोङो। स्पेसियेलाव दाख्लै आङो ग्रुपनि 5000 लादोंमोन, ओमफ्राय बे ग्रुपनि 5000 लानायखौ 5000 दाननानै 20000 दाननाया 15000ल' मोनखाबाय। थैयो आरामसे। 15000आव र' ग्रुपआव 4000 होबावनांगौसो बेखौ। बे 4000खौ लाखिबायसो खोन्थाथ'वाखै आङो। ओमफ्राय थेवबो 11000 थाबाय। 11000 थानायाव ओमफ्राय मोनसे मा कम्पानिनिफ्राय बिनि मुलि लाखिदों आरो आं बेयाव हाबदों। ओमफ्राय एसे एजेन्ट बायदि जानो गोसो जानानै हाबदों आरो। ओरैनो थास्लायस्लाय बे मुलियावनो 12000 नांखागौ। ओमफ्राय नै 1000 नांदेरबावगौसो जादों बेयाव। बे 12000 नांखागौआव होमबाबो बेफोरखौ एसे बाद होथ'नानै बेखौनो दख'ना गांसे होनोसै सम ओंखारनायनि। ओमफ्राय आं मोनगोन ना मोनलाखौ फात्ता गैथ'ला, जायखिजाया आं उनावबाबो लानो हायो। ओमफ्राय बेनो होग्रोनोसै आरो। बेनोसै आरो जाबायदि जायोमोन।
बेनो जामायजो बिजाया रायजोनि जामायजो बिजाया बेनो नोंथांमोनाथ' सिनायखाबाय मिथिखाबाय नुबाय थाखायानोसै नुबाय संग्राय गादावनि फैसा साननायखौ ओरैबायदि बिजनेसाव थाखाबाय नालाय ओंखायनो बियो फोर फैसा साननो रोंगौ आरो ओमफ्राय जोंहा गांसे गांनैखौनो सिथाबलायनाय आरोखि जाया नै मैया मा जादों बेंकआव 5 लाख फैसाखौ आं हारसिं सानजोबनांदों रावबो सानाखै ओमफ्राय एकदम साननाय बोरमा बेदरजों ओंखाम जाबाय बरिया माथो ना रावबो सानाब्रा एकदम सानबाबो जाया आरो खुदै सोलालाय मोनसे साननाय सानो माबा मा होनो सानदावबाय थायाबाथाय माबा जाया आरो आखाया लिमोना ओमफ्राय आं सम खुदै सानबाय थायो नालाय दा बिथाङा एकदम हाउस वाइफबाबो माने फैसा फैयो आरो बेना मालाय दरद थाया थगाय थसि नङा लोगोफोर माने गाव मेहनत खालामनाय आरो ओरैबा ओरै माने मेलेम खाथिनाय लोगोफोर आजिखालि मेलेम खाथियाबा गैला नङा होनबा सोर होफैनो थाइसे थाइनैखौनो ओंखायनो आरो मोजां हौवानि एसे गावनि एसे ओरैनो थाया बिथांजोआ आरो नै मोनसे ट्रेनिं लाबावगासिनो हेन्दलुमनि जेनेबा बे सरखारनिफ्राय फैनाय आरो बेयाव ट्रेनिं लानायाव आं सोलोंनो थांनो नागिरदों ओमफ्राय आं सोलोंनो थांनानै थांगोन आरो फिसा गोनां नालाय जोंहा फिसा गोनां जि फिसाजो गोजान रावसो बिराद जारलासो ओमफ्राय बे हेन्दलुमाव ग्रुप मोनसे जायो आरो जेनेबा गामि मोनसेनिफ्राय बानायना मोननै मोनथामजों बानाय बे मानसि माबानायजों खोथा जाबाय ओमफ्राय बे मोनसे ग्रुपनिफ्राय 2 मानसि थांनांगौ ओमफ्राय बे 2 मानसिया सोलोंहैनांगौ आरो होमबा नों जागोन मोनसे बिजौ बायदि बिसोरबो मोनसे बिजौ थायो हेन्दलुमाबो मोनसे बिजौ आरो बे बिजौ बायदियाव बिसोरनि रोखा सफैखाजोब्बाय जाय आंनि भिडिअ नायदों नुखादों जाया फामाबाबो ओमफ्राय बिसोर सफैखाजोब्बाय दा सोलोंहैनांगौ ओमफ्राय सोलोंनानै एसे गानसेल' फाननोसै एसे बिजनेस खालामनोसै आरो बिदि साननो गोसोआ ओमफ्य जाहैनो जाहैया मिथिथ'ला नोंथांमोना एसे बोर सारस्रिदो प्रटेस्ट होनानै जागोन नङा होनबा मानो जाया जानो नाजाबाबो साक्सेसआ जाखायोखा ओमफ्राय आंबो दा बिथांनाव सा लोंनो फैदों आरो दहाय बिजावजालिखौसो लेंहैदों बिजावजालियाबो दंफैयो जोङो दा ज' सा लोंलायनोसै आरो ना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोंलाय बाय बाय नोंथांमोना एकदम बे बिजावजालिनि माबाखौ मा होनोमोनलाय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नायखायोना नोंथांमोना जोङो लोंनोसै दे साखौ